बिबौनि हारमनिखौ इनै रोङा गारानो खासे दामग्रा खानैया मोसाग्रा थिग जासो नागिरदोंमोन आरो बिसोरो रोङाबाबो ओरैनो दामलाबायसिनो बारलुनाय इनि फुरथिखौ मा नायनो बापरे हांसो इनिफ्राय हगारबाय न'हाय बिलाइनो दा खानसेयावनो जोबना दोन आरो थांफाय गिनानै थांफिनजोब्बाय हाबलांजोब्बाय आंखौनो नागिरदों गांसे मैगं नागिरलायनि एसे गाबनो हायो बे हांसो मानोथो इसोरबो दंबावोसो दा हाबनो हाबि थां हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनबाय लोगोफोर दिनै आं न'आव फैलायबायनिया बारि बागानखौ नुनानै मिथिखाबाय नोंथांमोनहा बेयाव आं मैगं खानायदो मा मैगं खागोन नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय लोगोफोर देखायलांगोन आङो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होलां लोगोफोर माबासिं हाबलांदों आरो बिदिब्ला नायलांबाय था नै दिनै गिदिर सासेनि एग्जाम जोबदोंना एग्जाम जोबखांनानै फैदोंमोन नैखौ दाननो होननानै सिबिन राना दोङो ना ओमफ्राय अखा हानायखाय जालायबाय अखा हाबा आरो हामा जाना थागोन खोमा होननानै दानदिया आरो सान्दुं दुंबा फैफिनलायसिगोन दा सिबिनानि बारा गिदिर जायाखै फिसा रानायखौ दानना दोनगोन नंदोंमोन जादियानो साननायानो अखायानो बाय हानानो नै दाबो लासै बिदिनो थाइफ्रिबाय थांनो जालायलांबाय दा थांसिगोनसो थांफिनलायनोसै सान्दुं दुंबा फैलायगोन ओइनि हालदैया फाथैया फल नागिरहैनि दानिया फुलफोरा खाननायदों रायना नै जि रम जाना दङ मोनामदारि बिलाइया राजुबा इखौ दाननो मोननाय बाहामगौमोन सान्दुंआ गाबोन दुङोना दुङा थालिर फलाबो बिफाङा थैजोब्बाय बायल'सै बाराय जाजोबना दङ फलाबो फिसाखौनो खानोसै नै हामा जाबाय बारायबायसो दिनै सानसे बिदिनो थाइब्रै नांबाय अखायानो हादियाबो बारा गाज्रि जाबा हादिया दुंदियाबो सान्दुं पिस्ला खामजोब्बाय लामाफोरखौनो नै मेफ्रुया दोङो दा खारलासै इखो उनाव खासिगोन दा खारला इखो
Còn này ghiền kêu đi đâu. Sao bữa đừng á? Oka ni di mama này nai ni. Mình cũng pro mày mày bị geli jangan pergi ya. Ay, shekele mabuk guna bukali. Sangakai dengar. Mình cũng khả năng à. Muốn đâu mẹ. Cocktail. Áp sao muốn phải bây giờ đến rồi thằng xí phải bà mình phải bà. Áp sao muốn phải bây giờ đến đây mình phải bắt thằng xí. Ở giảm, mình đi cái lỗ. Đi lên bao nhiêu này. Dan mamba ni run ba pada sepun udah nadoi pun. Oh. Susah nữa. Nunggu dang, mudah kon. Faida. Thang tapi tadi. Kamu pun nggak sekolah dengan thang selam gue ya na? Thang ni. Apa man phải thang sih? Sekolah thang na meni slap gua ya. Hor tham hor beri sila hingga. Itu. Sandu dung apa lagi kena isi bin ke tanah ni. Mama rasu bena. Saya ni medical opportunity dong lepas. Tapi mama zada, sampai jatuh hari ini saya. Tanglah pilih, kalau kita nasi nongsan ni sino. Kuat tiap sedengana tang napa ya? Kuat tu berlana betang ya. Hamna lopai tenar. Air bedong ya. Desi juga lagi per, maba nalagan yang. Baik, kesusahan orang ya. Begria maba begri gedar ramana manika ikelap nan gaidem nare mare thaiba ibar se pas parne mau le luar per sordan gini na ini mun bela upar sabai ikan nih kana sini ai linja maba hai thadna sanga Tinda, ini contoh selain sih, thank you, bye bye. Next some video ada lagi berjinggan.